हेल' हाब नोंनि मिनिनाय फंसेबाबो होननांगौ दे आं मारै मिनिबाय थानांगौ जाखो बेयावलाय गैया मिनिनो हाया नै सोरांबासो मिनियोनो मालाय सोरांनायावसो मिनिखानांगौलाय मारै मोनायावलाय उन्दुनाय समाव मारै मिनिनांगौ सोरां एक्टर बा हाबाब सोरां एक्टरजों हायो बेसेबांदि हेन्डसाम हाबाब हेन्डसाम आंनि खाथियाव जुखौ दावनानै द्रप लानो नामा बेखौलाय मा गामनो गामसा फाग्ला दंजोबो दे बारा दा बुंखा दे एसे गोजोन होदो गोजोन जोबखानायखा सेंग्राफ्रा नायगोन बेसे मोजां मोजां हाबाब हेन्डसाम हेन्डसामनो आथाख्लाय बुला जोबनायखौबो मोजां होनबावबायलै बुलाखै एक्सुवेलि बेना मेगना बारा पावार गैया होनबा गैथायखाया होनदांलै दे एसे नोंनि मेथाइ खननायखौ एसे ससे होलाय नाला दे आदा नाला गैया इयो आदा ससेसो नामा दे होमबा रायजोफोर एसेयावनो गोजोननाय थाबाय नैबे दाङारकुथियाव नोंथांमोना नोंसिनि अनसायनाय होनायजों जोंखौ आरो लीना देंखो जोंखौ बे बिमला बारे बारे बुंहरनायखाय फैनाय जाबाय माबाफोर गोरोन्थि भुल जादोंबा आंनि डायलगफोर बुंनायफ्राव निमाहा होदो गावनि फंबाय बिदा फिसा साननानै निमाहा होदो जों माने स्टेजाव गाखोबा बिदिनो कमेडि खालामनानै एखनबा बुंब्रबफ्राङोबो जानो हागौ गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो जानायफोरखौ नाजावदो आरोना फेन होननानै थाग्लाय नार्जारि इउटुब चेनेलखौ साबसक्राइबबो खालामा माथो होमबा जोङो आरो फिन खेबसेबाव जों बिदाय लादिनि जोङो माने गाबोन शुटिं दं ओंखायनो जोङो नोंथांमोना गाज्रि मोननो नांला जों थानो हानाय नंला बे बिथां बिमला नोंसिनि गामिनि बे ब्रा लेंहरनायखाय फैथारनांदों एक्सुवेलि समा गैया गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना जोङो दानो बिदाय लासिगोन आरोना थेंक इउ सै थेंक इउ बयनिसिमबो थाबाय बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय थाबाय थेंक इउ गुड नाइट हेल' रोजा रोजा साबायखर थाबाय बिदा गेदेर थाख्लाय नार्जारि लीना ब्रह्म आरो देंखो ब्रह्म बिथांमोननिसिम दिनैहाय जोंनि बे दाङारकुथि जावलिया देवान क्लाबनि जे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव गावसोरखौ फैनानै सिनायथि लाफैनायनि थाखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फैनानै रायजो राजाजों दान्दिसे रंजाफैनो थाखाय जोङो दाङारकुथि जावलिया देवान क्लाबनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाहैबाय दा बिथांमोननि नामाव गासैबो रायजो राजाखौ खनसे आखाइ खबनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आखाइ खबना हो रायजोफोर